ডিটেনশন এবং তারা রাতারাতি ওইখানে শিফট করানোর অলরেডি অর্ডার যায়। যারাই যেখানে এরকম ইনফরমেশন পায় ওরা যেন প্রশাসন আরক্ষা স্যার তিনি তো নিবাগৈ এসডিএম হাবনগর ফানি নাখানো বেলায় হামবাই চিনি মেডিয়া রং তিনি চিনি জিরানিয়া সাব ডিভিশনাव চিনি টিप्रामथनि इंगै जे इलिगेल माइग्रेंट तयै इलिगेल माइग्रेंट नाव पोस्ट बैक खायनानि बगै ताइ डिटेक्ट खायनानि बगै ताइ अ जायगायाव डिटेंशन कैम्प दानानि बगैनो तिनि जों जिरानिया साब डिभिशनाव थ्रू एसडीएम माननीय मुख्यमंत्री थानि चिनि गासै मेमोरेंडम सबमिट खायलेखा और फाइमानजाखा चिनि बरंगनां ऑनरेबल एमडीसी दङ ताइ टीटीएडीसी नि चेयरमैन दङ ताइ टीटीएडीसी हाफांनि सीएम दङ ताइ चिनि जत वाईटीएफ मिसिलाव दङ चिनि ताकुक जितेन दङ डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट वाईटीएफ नि ताइ टीडब्ल्यूएफ नि प्रेसिडेंट फाइ सकबायखा रन बेले हामबायाफोर चेयरमैन फाइ सकबायखा एक्चुअली दिनै जों मा सावबनो त्रिपुरा राज्योआव जे फाटार हानि हायखैयै जे गवर्नमेंट ऑफ इंडिया नि हायकै मिनिस्टर ऑफ होम अफेयर्स नि जे नोटिफिकेशन मानमानि यागलबो एमन कोनो उत्साह नुकजा गया जे त्रिपुरा राज्योआव ऑफ रिफ्यूजी रखनो बा इलिगल माइग्रेंट्स रखनो रमनानि बगै एमन उदुक आमनि बगैनि तिनि जागा जागाव जों जत टिप्रामथनि लीडर रक टिप्रामथनि जत वारियर रक बुबागन नेतृत्व जरा बुबागन हामजानाय बर रक जा इलिगल माइग्रेंट एगेंस्ट दंनाय रक तिनि जों जागा जागा थाङै बिखुब मा फनुको डेपुटेशन मारिवो कायसन उद्देश्यम कावबंखा फातारहा आसाम जागाव आसाम हायजाव केबो डेपुटेशन नांगिया गुजरात केबो डेपुटेशन नांगिया महाराष्ट्र केबो डेपुटेशन नांगिया बा त्रिपुरा तीन तांगे डेपुटेशन मारिंगै त्रिपुरा जब टोटल नौ जतन सामनो इलिगल माइग्रेंट सरकार हैसे गबनो जों आसैमैया इबें जों आउन बगैनो मासव राज्यनि मुख्यमंत्री हिंतो सेंट्रल गवर्नमेंट जों मेमोरेंडम याफाननाको रहनायको जेटा अ जागाव बरनति चिनकुन आसगोख्रै जों नांखै सेंट्रल गवर्नमेंट जों डाक्सपोर्ट तयरिमा खायनाय सेंट्रल गवर्नमेंट और फोर्स मा रहनाय और कायसे नागरिक नि भोटर आईडी चेक मा खायनाय डॉक्यूमेंट चेक मा खायनाय और गोबां मा जागाव फेक डॉक्यूमेंट नङि दं अ फेक डॉक्यूमेंट जों आइडेंटिफाई खयै साबो बांग्लादेशी दं साबो बार्मी तामने कोनि दं म्यांमारनि दं अब किन्तु जों चेक मा खाय अमनि बागैनि तिनि चिनि आंदोलन एवं चिनिनि जे मेमोरेंडम अमन तिनि जनबिक्षोभ अमन बागैनि तिनि जों जत जागाव थाङै डेपुटेशन दैमा दं हायकै तो जों नानि नायो जत जागावनो तिनि गवर्नमेंट ऑफ इंडिया 19 जेता 19 तारिख मेव जे नोटिफिकेशन रखमान यागो नोटिफिकेशन रखमान यागो जों ताम डेपुटेशन खायना खालायबा सान थाखि गवर्नमेंट ऑफ इंडिया रहरका कारण त्रिपुरा जो सेमन तेमन कुनो जों ताबो पुनो कायसे डिटेक्शन कैम्प नुकजायखो ताबो पुनो जिनि आसो जे इलिगल माइग्रेंट्स माबसो रमजाखो कुनो रिपोर्ट करिखो जों तिरो एसडीएम जोंका जेरानिया सब डिविजन मात्र खरसा सिमिनसे अ जागाव तामने बनो कमप्लेन मानि बरा एकमात्र ताबो पुरो रहरजा जों साइमन अ जागाव इलिगल माइग्रेंट्स गोमा दं बाट आइडेंटिफाई खायनखने बन कॉपरेशन जों सेम करि आमबगै जोंनि बोबाग्रा मिया सागलाय दिखा जों गासे हेल्पलाइन खुलंनाय अ हेल्पलाइनो जों जेता सन्देह जे एरियाव कॉलोनी दङ जे सन्देह दङ अब्रनो जों नायतु कार्यालय बरि जों हेल्प खाय दिनै सान थाङा मासौ आगरतला तिनि तिनि अभयनगर हाय जागाव दालां कुसुमा ताङै देखा जारा आरो हानि फाने रखम सो कुन एक्शन आ जाय तिनि अभयनगर दुइटा तांजाखा गोबां जागा तांजाखै दङ आमहाय गबरनो जों कुनिनो फान जों टलेट खायमिया अब सरकार जों पदक्षेप माननाय अनबगै जों तिनि जागा जागा डेपुटेशन दिमा तिनि जिरानियानि एसडीएम जे हाबानगर रक खालायमाने बलताम रिप्लाइ रखानो अरे जोंबो बनरिया एक्चुअली माननीय मुख्यमंत्री जों याफोरो थ्रू एसडीएम आइफोरनो चिनि नाय मंगबनो एसडीएम अ एसडीएम जों ताइकेमो सालायखा थांनाय 3 मास 5 मास 6 मास नि बिसिङाव साबा आधार कार्ड थाइखा जों अब रिपोर्ट नानो साबा रेशन कार्ड थाइखा जागाव कटा अमन जों रिपोर्ट नानो अमन नामनि यागोनो जों आइडेंटिफाई खायना जता बो एरियाव कटा आधार कार्ड ना जाखा और इलीगल माइग्रेंट डेली फाइट हम तो बास्तो अब दानि को के बॉर्डर सील खायजे गेतिनि अबरनो तैनो जों बस कांगो टाइप कटर जों मुभमेन्ट थानाय माननीय मुख्यमंत्री थानि जों अमन रिक्वेस्ट कयो अबरनो दाकि इमिडिएट एक्शन नाना इनटु अमो जो अमो तो राइट द गवर्नमेंट ऑफ इंडियन राइट द माननीय मुख्यमंत्री अब बो सेलेफन योग्य हैसे विदिन 1 मंथ फ्रेम रिजल्ट
1 month ni brisingo jodi khayang gangke jeng tebo marni प्रधानमंत्री जों याफारनाय चिनि जे कयमंब्लाय जों ओबो जेस action लाय हामबाय अब हानि दिनैनि जे हहम दं खलायै दिनैनि जे बृहस्पतिबार जेरैनो हाबानग एसडीएम अबाहिकनो डेपुटी चन्द्र लाजानि नांखा अबाहिकनो जे बांलादेशनि जे अबाहिक राज्य सायाव जे हाफाय दंफायमानि अबाहिक त्रिपुरा हास्टे गोनांगै अबाहिकनो रोखलाय जामानो ताबु गबन खरांथि सदलायजाक जत त्रिपुरा सा तंक संतंनाय र अबाहिकनो सेप्रो जागै मानथाय सकते रकनो जतनो बियाल बिखाता आंगै तंबाकिया हापांनि बिसिंतिबो मुंसाफन अबनि ककनो दिशा जागिया गो तिनि जों नुगै माखना अरो हहम ददम खलायै गोबां लोकरक साय खलायै ओ मानथाय रकनो मानायदा हायकाबा बरं रोखलाय मानायदा गैयां बेबं नायदि यां बेग्राउनि को यां जतनो अरंखा तिनिनि को एसडीएम हाबानक जिरायनियानि ओ बाहिकनो तिनि लुकरक साय फायै ओ बाहिकनो खरांथि सालायनि मानि बिसिंतै ओ सामुंरकनो ओ राजा सायावै फायमानि आबो नायजांनायदा तदन्त खायनायदा त्रिपुरा सारकनि ओ बाहिकनो खसरमानि जागा त्रिपुरा हास्टे गोनांगै ओ बाहिकनो चामुं नंमुं त्रिपुरा सारकनि बेबांनो बिया लोङै दंबायखा फातार हास्टेनि रायजा सायावै फायमानि बागै खाबुनि ताखुकताय बुखुकजों यांनि जे बेकग्राउन्ड नरक नायनायदि यांनि बेलायखनो लुकरक गोबांमा एकदम सातुं तिनिनि जे सातुं गिरिं गिरिं वातैनो वातै हिनिया सातुं हिनिया कलायै जतनो फायलायै खरांथि साय दङ ओ रायजा सायातै जे फायनाय रकनो रोखलाय मानाय दे अबरो दिनि कयमंब्लाय लाखिया बरक रोखलायनि बागै एसडीएम हाबानकनि बिसिंतै गनरक चायवै नायतंदे नगरनिसनि मांप्लिनि बिसिंतै अबो हायंखा कयमनि बिसिंतै जोंगरे जतनो हामबाय खुलुमबाय।